दा बे बुदावला दैमारि जिउ जारिमिननि सोमोन्दै जोंहा धनराम बसुमतारी बिथाङाबो मोजां लिरदों बिसौनि बिजाबाव। बेनिफ्राय आरो जोंहा बलराम कसाई बिथाङाबो मोजाङै लिरदों। बेनिफ्राय आदै भरत बर'आबो माने मोजाङै लिरदों। कृष्णकान्त बर'आबो गावनि लोगो मोननाय सम बे समखिनिनि बाथ्राखौ बे बिसौनि बिजाबाव लिरदों। गोबाङानो लिरदोंब्लाबो बिथांमोननियाव माने लिरनाया एसे मोजां बेरखांदों आंनि नोजोराव आरो। दा ओंखायनो जों दिनै बुदावला दैमारिखौ गोसोखांबाय 1 बोसोर माने बिथांनि बे 1 बोसोर जानाय थांनाय 7 अक्ट'बराव बिथाङा 3:45 सोरांसि समाव जिउ नागारदों GNRC गुवाहाटीनि GNRC। दा दिनै बिथाङा बे मुलुगाव गैलिया, जोंजों गैलिया। नाथाय जों बयबो गोसोआव लानांगोन बुदावला दैमारिनि सानस्रि, बिनि मावनाय, बिनि धोरोमनि आदर्श आसारखान्थि, धोरोमनि आसारखान्थि बिथिङाव फोसाबनो नाजानाय, धोरोमनि बिथिङाव सोलायनाय गुथालखौ जे बेनो लाबोजेनदोंमोन जोंनि उदालगुरि जिल्लायाव। दङ गोबां जोंनि स्कलार पार्सनफोर बायदि दङ, नाथाय मावथि हिसाबै, आगदारि हिसाबै दैदेनगिरि बिबान लानानै खामानि मावनाया बे सासे माने अद्वितीय, थारमाने सेकेन्ड नङा आरो बेयाव राइट फार्स्ट जानानै दङ। दा हरिसिंगा बियाब दुलाराय बाथौ गौथुमाबो मा खालामदों, बिथांनि जि खामानि मावनाय, बियाबाव मावनाय, फारसेथिं राजकुमब्रि इंलिश स्कुलावबो बे गोबाव सम नेहाथारि जानानै खामानि मावनाय, बेफोरखौ नोजोर बोनानै बिथांजों लोगोसे आदै भरत बर', बबुवान स्वर्गियारि, बिथांमोननि माखासे वर्कारखौ जायफोरा धोरोमनि थाखाय गोबां खामानि मावबाय, बिब्दिहै अलंबार टाइटेलखौ होदों। आरो बिदिनो सासे अलंबार बुदावला दैमारियाबो अलंबार बिमुंखौ मोन्दों। बिथांमोननि जेब्ला हरिसिंगानि सिलभार जुबलि जादोंमोन, बेवहाय मान बिलाइ बावनानै बिथांमोननो अलंबार टाइटेलखौ होदों आरो बुदावला दैमारियाबो मोननो हादों। खारन बियो गावनि बियाबावबो जिरायना थायाखै, आफादगिरि नेहाथारि बिबान लानायनि अनगायैबो माने गुबुन गुबुन बिबानाव थानानै बा एडभाइस होनानै एडभाइजार जानानैबो बियो खामानि मावदों बिथाङा। दा बिथाङा बेल' नङा, माने बाथौ धोरोमनि एडभाइजारि काउन्सिल दानाय, दिथा होनाय, बेवहायबो एडभाइजारि काउन्सिलावबो बिथाङा बिराद रल लादोंमोन बै समाव। माने उदालगुरि जिल्ला, सिगाङाव दरं जिल्लामोन, उनाव उदालगुरि जिल्ला जादों, बेवहाय बिराद माने जोथोन लादों, माने मावनायनि राहा लामाखौ सानदोंमोन। दा बिदिब्ला नाय बुदावला दैमारिया बेसेबां गोसो गुवारनि मानसि आरो बर' हारिनि थाखाय बेसेबां बाथ्रा सानदों, बै समखौ सानहर आरो। दानि समा एसे गुवार, जों बिराद गुवार फिल मोनबाय दा। जोंनो खोनासंग्रा गोरों गोरा बिराद दङ, बै समाव बिदि खोनासंग्रा गोरों गोरा गैयामोन। नाथाय गावनि बुद्धि, गावनि बिबेक, गावनि साननायजों बुदावला दैमारिया बेफोर खामानिखौ मावबोदों। आरो सासे मानसिखौ दुलाराय बाथौ गौथुमाव बाथौ धोरोमाव बोखांना लाबोनायाव बुदावला दैमारिया आखाइ दङ। बे जाबाय मा, डक्टर मंगल सिं हाज'वारि। डक्टर मंगल सिं हाज'वारिखौ बोखांना लाबोनाय बाथौ धोरोमाव गुवार फोथार होनाया बियो। डक्टर मंगल सिं हाज'वारिया जेब्ला माने BEd कलेजनि लेक्चारार जाना थांनाय समाव बिदिनो बाथौ धोरोमनि सोमोन्दै एसे एनै लिरनाय, बिनि बे ड्रामा माखासे दङ, जों बिजाब कर्स महरै फरायनो मोनो। बेफोरबायदिखौ बियो नुबाय जे बे बाथौ धोरोमनि सोमोन्दै माथो लिरो डक्टर मंगल सिं हाज'वारिया। दा बेखौ आलासि महरै लाबोनांगौ, बियो गोरों मानसि आरो बाथौ धोरोमनि सोमोन्दै बिराद मिथिगोन। आरो बिदिनो मा खालामदों, डक्टर मंगल सिं हाज'वारिखौ उदालगुरि जिल्लायाव दाब दाब जायगायाव गोनां बायदि धोरोमनि बिबुंसार होनो लाबोनानै फिल्डआव नामायदों। आरो दिनै डक्टर मंगल सिं हाज'वारिया बर'फोरनि गेजेराव गिबि साहित्य एकाडेमि बान्था मोननो हादों। माब्रै? बियो बाथौ धोरोमनि आरज, बाथौ धोरोमनि सान्थौ, बेखौ लोब्बा लानानै आरज बिजाब सुजुनानैनो मा खालामदों, साहित्य एकाडेमि बान्था मोननो हादों। दा बेनि सर्सआ मा? बेनि सर्सआ जादों गोथार मैखुन। गोथार मैखुननिफ्रायसो बाथौ थानदैया सुजुजादों, माखासे फोसाबनानै
सोसनदों नाथाय बुदला दैमारिनि दैदेननायाव सुजुजानाय गोथार मैखुनानो बिथा आरो गोथार मैखुनानो लामा दिन्थिदों। दिनै नायोबा डक्टर मंगल सिं हाज'वारि बायदिखौ बुदला दैमारिया दिनै बे पजिसनसिम लाबोदों। हयथ' फैखागौमोनबो जानो हागौ गोरों हिसाबै, नाथाय फिल्डआव बहनना लाबोनायाव आखाइ दङ। बिदि बिराद गुवार गोसोनि मानसि, बिनि साननाय हनाय। दा दिनैसिम थानायमोनब्ला बुदला दैमारिखौ जों मोनबाय थानायमोनब्ला बियो जोंनि बाथौ धोरोमनि थाखाय, बर' हारिनि थाखाय आरो गोबां खामानि मावबावगौमोन, मावनायनि हाबिला दंमोन, मावनायनि इस्सा दंमोन। नाथाय इसोराबो हयथ' सानदों जे बेखौ बारा खस्थ' होलिया मेन्टेलि, माने आंनियावनो आं बोजबना लानोसै, आं लांनोसै। नाथाय मानसिया थैखायोब्लाबो दुखु गोनां। बिनि थैनाया नेचारेल नङा, अबथिराभाबै थैदों, सम जास्लाबाबासिनो हरखाबै जों बयखौबो गोसोआव दुखु होलांदों। जोंनि जि आसा, जोंनि जि मिजिं, बेफोरो जोंहाबो दान्दिसेनि थाखायब्लाबो बा इयुननि थाखायब्लाबो जोंनि गोसो गोरबोआव थेर बेथेर जादों। बे बारहुंखाया जोंनाव बारदों। दिनै जोङो बुदला दैमारिनि बे सेथि बोसोरारि थैनाय सानजों लोब्बा लाखिनानै जों बयबो गोसोआव गोख्रोङै सदबांसा लानांगोन। बिथांनि आदर्श, बिथांनि मावनाय दांनाय बायदियै जों साफ्रोमबो जाहाथे मावनो हायो। आरो बै समाव आङो बे समनि थान्दै आं गाव गाहाय सुजुगिरि जानाय, बे गाहाय सुजुगिरि जानाय समनि थान्दै अलंबार बुदला दैमारि। दा हरिसिंगा बियाबा अलंबार टाइटेलखौ होखाबाय, बिनि बादैबो बिथांनो माबा मोनसे बिमुं होबा मोजां जायोमोन होननानै हरिसिंगा बियाबा बिराद सानलायबाय थादोंमोन। मा होनाया मोजां बिदि सानलायनायावनो बिजाब सेबखांनाय जानोसै बिनि एसे सिगां हरखाबै आं हरिसिंगानो मोनसे प्रप'जेल होबाय जे समनि थान्दै दोनदिनि होननानै। आरो बेखौ लोगो लोगो हरिसिंगा बियाबा बुंबाय जे बेनो गोरोबगोन। बे समखिनियाव बिदि थान्दै महरै फैनानै बियो जोंनि गेजेराव धोरोमनि खामानि मावबाय। बेखौ बियो माने मुंखौ होनाया मोजां जागोन होननानै जोंहा हरिसिंगा बियाबनि बिथांमोना दैदेनगिरि बिथांमोना सावरायनानै उनाव दे होनबालाय बिथांमोना गनायथि होलायबा जों जिल्लानो एसे खोन्थाहरनो हरबाय। हरनो राजु बर' बिथांखौ, राजु दैमारि बिथांखौ बुंबाय, बिथांमोनखौ ओमफ्राय जोंहा नेहाथारि दं, बिथांमोनखौ बुंनानै जोङो दे होनबालाय बिदिनो जाथोंसै होननानै जेब्ला बे माबायाव गुवाहाटियाव प्लेट दाननो थाङो, आं फन खालामनानै सलेनखौ बुंहरबाय जे बिदि दोननाय जाबाय। अलंबार बुदला दैमारिल' नंलिया, समनि थान्दै अलंबार बुदला दैमारि जासिगोन। बे सलेना एसे खोथा बुंहरदोंमोन, दानखांबाय ना माबाय अलंबार बुदला दैमारि बिदि दानखांबाय ना, आंनो हरदोंमोन आरो बे दे सोलायफिननानै जिहेतु बिदि खालामनाय जासिगोन, समनि थान्दै अलंबार बुदला नि मुङैनो दोनदो होननानै बिब्दिहै थि जादों। दा बिब्दिहै जोङो बिनि अलंबार बुदला दैमारिनि बाथ्राखौ जों बुंनानै फोजोबनो हाया, बिनि मावनायखौ जों माबानो हाया। आं बबेबा मोनसे पार्ट्सखौल' बुंदों, बबेबा मोनसे बाहागो आं मिथिनायखौल' बुंदों लोगो हिसाबै। आङो बेजों 1984 एसे क्ल'ज जानायखाय आं मिथिनाय बाहागोखौ बुंदों। दा आंनिख्रुइ मिथिसिननाया गोबां बाथ्राफोर थाखोमाना दं आन्दोआव, जायखौ जों सोरबाया एसे मिथिलायो। आं मिथिनायखौ सोरबा मिथिया, सोरबा मिथिनायखौ आं मिथिया, बिदि गोबां बाथ्रा दं, मोजां बाथ्रा। दा बेफोरखौ सम जोङो सावरायनायनि गेजेरजों बिजाब महराव जा गुबुन बिथिङाव जोङो लाबोनो नाजानांगोन। दा मोनसे खोथाखौ सानदोंमोन जोङो, बे थैनाय सान फालिनायनि सिगां आं एसे राजु दैमारि बिथांमोनजों एसे रायज्लायहरदोंमोन। ट्रास्टनि खोथाखौ मा सानदों। देग्लाय धुनुआव आंनो फन खालामहरदों, धुनु बसुमतारी बिथाङा अलंबार समनि थान्दै अलंबार बुदला दैमारिनि बे थैनाय सानजों लोब्बा लाखिनाय फालिनायखौ फालिगोन ना फालिया, सेन्ट्रेला फैगोन ना फैया, जिल्लाया माबायदि रल लागोन, जों एसे रायज्लायलायदों अभार फन।
रायलायलायनानै ट्रास्टनि खामानिखौ जों एसे रायलायदों राजुमोनजोंबो रायलायहरदों आङो आंथ' मोनसे खोथाखौ बुंदोंमोन जिल्ला नङाबा सेन्ट्रेलनिफ्राय पारमिसन लादो उदा माना हरिसिंगा बियाबानो जागायदो आं मोनसे प्रप'जेल होदोंमोन 100 जन मानसि नागिर 1000 फैसा होनाया दा बेखौ जों ट्रास्टआव फोथायफुंजियाव जमा दोनगोन बा 200 जन मानसि नागिर 200 जन बा बिनि बारा 500 जन नागिरनो हायोब्ला जों 5 लाख जोङो बिनि मुङाव बे ट्रास्टखौ खुलिनो हायोब्ला जों सेन्ट्रेलखौबो नेबाय थानो नांलायलाया पारमिसनल' लानांगौ सेन्ट्रेला गोबां खामानि दङ बेफोराव नांथाबबाय थानो सम गैया बेराफारसेथिं ओंखायनो जोङो आंथ' होनदोंमोन हरिसिंगा बियाबा इनिसियेटिभला जिल्लाजों पारमिसन लानानै सेन्ट्रेलजों पारमिसन लानानै दाख्लै बयबो बुंबावदों आं 500 जन मानसि जुदि 1000 खांनाय मानसि मोनोब्ला गोसो खुसियै आरो होनाय 5 लाख थाखा जमा जागोन जोङो बान्था होयोब्ला बोसोरै होआ बोसोरबा जों होनायबो खालामनो हागौ जों बान्थाफोर होयोब्ला बा बिनि मुङाव बिजाबफोर साफायनाय बिदि माबा माबि बेनि बेजों लोब्बा लाखिनानै खामानि मावनायखौ जोङो फोसावलांनाय बेफोरबायदिबो जों हाबाफारि लानो हायो आरो दासिमबो दुलाराय बाथौ गौथुमनि धोरोमारि बिथिंनिफ्राय बान्था होनायनि जेबो जोंहा दाबो जाथ'वाखै आरो बेखौनो जुदि जोङो फार्स्ट लायोब्ला बान्था होनाय मालाय सरकारि भाबैनो गनायथि मोनबाय गुरुदेव कालिचरण ब्रह्मनि मुङाव बान्था होनाय बिसोरो बिदि खालामबाय दा जोंबो जुदि बेखौ गोबां एमाउन्ट खालामनो हायोब्ला सरकारजों फोनांजाबनानै सरकारनि गेजेरजोंबो होहोनो हानाय राहाखौ जोङो खालामनो हायो रायलायनानै ओंखायनो आं आसा खालामदों ट्रास्टआ बिराद गोनांथि दङ फोथायफुंजिया जोंहा गोनांथि दङ खनसेयाव जुदि जोङो एसे बुरजा एमाउन्ट दोननानै बेजोंनो माबा माबि एसे खामानि मावलांनायनि राहा लामाखौ मोनगोन ओंखायनो आं खावलायदों जोङो बे ट्रास्टनि गोनांथिखौ नायबिजिरनानै जोंनि रायजो राजाफ्रा बा जोंनि बाथौ सिबियारिफ्रा जोंनि जिल्ला आफाद आरो बियाब आफादा एसे गोसो होयोब्ला मोजां जागोन आं सेन्ट्रेलसिम नारहरनो गोसो गैया जोंनि गेजेरावनो जों खालामनांगोन आरो बेफोरजोंसो मानसिफ्रा माने जोंनि जि रुंसारि जालांनाय बिसोरनि मावनाय दांनाया बेजों गोजोर जागोन मिथिसार जागोन बुहुमाव आरो बिदि जों बान्थाखौ जों बे लेभेलावल' लिमिटेड लाखियाबासिनो जोङो गिदिर मानसि गोजान मानसिनि एमाउन्ट बुरजा जायोब्ला जोङो सार्टिफिकेटजों जे बान्था होनाय गुबुन हारिनि मानसिनिबो जोङो होनो हानाय बेफोरबायदि राहा लामाया जाहैगोन आं बेखौ खावलायबाय आरो जोबथारनायाव आङो गोलाव बुंनो सानासै जोबथारनायाव आङो बुदला दैमारिनि खन्थाइ मोनसे आवरायनानैनो आंनि बिबुंथिखौ फोजोबनो हास्थायबाय थरथिंसे थैसामनि सं दाननानै जोंहानि गाथोननि बालायाव नुदोंमोन आं थरथिंसे जारु गाबनि थैसाम जाय थैसामा दंबाय थाबोयो आजै आजौनि समनिफ्रायनो बै थैसामनि सं दाननानै थांदोंमोन आं गाथोननि आफांथिं आरो सिगांथिं नागिरनानै थैसामनि गुन बेयाव नुनो मोनदोंमोन आं माखासे नौनारिनि फलानफोर जाय फलानफोरनि मेगना सिख्रा बाजोनिख्रुइबो जोंसिन आरो गिथाव दैसानि आफांथिं सिगांथिं मोननो हायैनि थैसामनि गुमुर खेबसे दैमानि गाथोनाव बाज्रुमदोंमोन आं लांथिया जानानै अब्ला आं मोननो हादोंमोन दैमानि थालायाव अन्थाइ थरसे होबाय आंनो बे अन्थायानो थैसामनि गुबै गुमुरखौ बे गुमुरानो जादों सैथो बे सैथोआनो होबाय आंनो स्राङानो होबाय दोहोरोमानो मुलुग सुबुंनि गोजोन लामा नुबाय आं थैसाम दागोनि गुबै गुमुरा अबं जाय अबङा बोराय बयनिसिमबो अननाय सिबिनाय खुलुमनाय बावनानै आंनि बिबुंथिखौ एसेयावनो फोजोबबाय जै जाथों आफा बोराइ बाथौनि दहाय आफा इसोर बोराइ